13 लाख फैसा मोनदों आरोना फेसबुकनिफ्राय बोरैहाय मोनदों आं बेखौ नोंथांमोननो खिथालांगासिनो दङ बिथांमोना गोबां आर्निं खालामगासिनो दं आरोना दा नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबाय थाब्लानो जाबाय गाव दायो फलोवार्सआ 2 लाखनि बारा जाबाय आरोना बर' हारिनि कमेडिनि बेहाय लिरबानो फैखायो फलोवार्सखौ नायनो हागोन नोंथांमोना गोबां बिदिनो फानि भिडिअ बानायो आरोना बिथाङा नै नायनो हागोन नोंथांमोना गोबां फानि भिडिअ बानायो नै आं दाखालिसो थांदोंमोन बिथांनाव आंबो मोनसे फानि भिडिअ बानायदों बिथांमोनजों दा नोंथांमोना नुखादों दा आं बिथांनि आर्निंखौ नोंथांमोननो खिथानोसै नोंथांमोना नायबानो जाबाय नै बिथांनि आर्निंखौ नायदों नोंथांमोना किटी जे बर' नायबानो जाबाय नोंथांमोना स्क्रिनाव नै बेसेबां मोनदों बिथाङा नै टटेल मोनदों 13,275.02 रुपिस माने बे 13,000 US डलारावसो आरोना डलाराव 13,275 डलारा जोंनि इण्डियान रुपिसाव बेसेबां जायो आं नोंथांमोननो खिथागासिनो दं दायो गुगोलाव आं दा गुगोलाव फैबाय लोगोफोर बेनिफ्राय आङो 13,275 रुपिस लिरबाय आरोना इउएसनि डलारा जोंनि इण्डियाआव बेसेबां जागासिनो दङ 13,275 रुपिस 11,30,151 रुपिस मोनदों आरो दा बिथाङा 13 लाख नंजोबा आरोना 11 लाखनि बारा मोनदों होमबा मास मोनसेयाव बियो 11 लाख गाहाम मोनदोंब्ला होमबा सानना नाय नोंथांमोना मोना नङा मोनखायो आरोना फेसबुकाव ओरैबायदि शेयार जायो नालाय फेसबुकनिया सर्टस भिडिअ हगारोब्ला थाब नायजोबनो हायो आरोना बयबो लं भिडिअखौ माने बारा रिच जाया बारा भिउस जाया लं भिडिअफ्रा सर्टस भिडिअफ्रा खिन्थु बिराद भिउस जायो आरोना बिथांनि मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनि सिगाङाव माने बर' हारिनि टेक्न'लजिमोन आरोना सिगाङाव बर' हारिनि टेक्न'लजि चेनेल दंमोन बिथांनिया बे माने हेक जाबाय चेनेला नैबे नायनो हागोन नोंथांमोना नै आन्दाजि मेडियासो जाना होबाय आरोना माने बेलेगा हेक खालामबाय बेनिफ्राय आं भिडिअसआव थांबाय नायनो हागोन नोंथांमोना पपुलार भिडिअआव सिगाङाव 139 मिलियन भिउस मोनदोंमोन बियो इउटुबनिफ्राय सासे गथ'खौ हगारदोंमोन आरोना गावस्रानि फिसालामोन खोमा आपकामिं इण्डियान आर्मि वर्ल्ड स्ट्रंगेस्ट बेबी होननानै लिरदोंमोन आरोना बियो बे बिराद शेयार जादों बिनि भिडिअआ 139 मिलियन भिउस खारदों आरोना इउटुबाव दा फेसबुकनिफ्राय बिथाङा 11 लाखनि बारा मोनदों आरोना 11 लाख दा इउटुब जिनाखि बिथांनिया बर' हारिनि टेक्न'लजि दंमोन बे माने चेनेला हेक जाबाय दायो माने बर' हारिनि कमेडिनि बे स्क्रिनाव होनाया बेयाव माने भिडिअ हगारबाय थायो फेसबुकनिफ्राय बांसिन आर्निं खालामो खिन्थु बियो फेसबुकाव बांसिन रिल्स भिडिअ कमेडि भिडिअ होयो नालाय दा नोंथांमोना गोबां मिथिखाबाय बर' हारिनि कमेडिया मान्थलि बेसेबां आर्निं खालामगासिनो दङ मालाबा बिदिनो खमबो जायो 11 लाखआ बियो माने बे मासाव डेइलि भिडिअ होबाय थादों नालाय बियो रिल्सफ्राबो बिदिनो मालाबा बिराद शेयार जायो 34 मिलियन 35 मिलियन 11 मिलियन 10 मिलियन 8 मिलियन गाहाम थाङो मिलियनसावसो खारो आरोना बिथांनिया मथा मथि 2 लाख 1 लाखनि खमाव खारखाया आरोना रिल्सआ बिथांनिया नोंथांमोना सिगाङाव नायनो हागोन दा बिथाङा बे मासाव गोबां आर्निं खालामदों आरोना बिदिनो बिथांनिया $600 बारा फैखायो मान्थलि मासाव बिथाङा 50,000 60,000नि खमाव खामायखाया आरोना दा नोंथांमोना गोबां मिथिनो मोनबाय जायफोर माने इउटुबाव साक्सेस जानो हायाखै फेसबुकावबो हगारो इउटुबावबो हगारो आरो गावनि हिन्जावनि मोनसे किटी जे बरगयारि नामा मोनसे दंबावो बेहायबो हगारो आरोना बिथाङा मथा मथि बिदिनो मासाव 80,000 90,000सो आर्निं खालामो आरोना थ' आं नोंथांमोना दिनै रियेल बाथ्राखौ खिथाबाय जोंनिया गोसोथोलायनाय बेनिफ्राय खावना लाबोनाय बायदियानो जादों बेनिफ्राय आङो सानसेयाव ओंखामखौ उखैबानो जायो हिसाब गैया संनो बालायो किटिया आंनि गुबै थांखिया मा बिनाम सोंगियारिया सोंदों जों माबोरै खोन्थानो हानो नोंनि गुबै थांखिया मा जानो हागौ नोंनि गुबै थांखिया साख्रि बाख्रि मावनाय बा मोनसे बिजनेस मावनाय बेफोरबायदि साख्रियानो जागोन दे जोंनि साननाया बेफोरबायदि आरोना साख्रियानो जागोन नोंनि गुबै थांखिया सिसियन बसुमतारिया सोंदों दासिमाव फेसबुकनि हाइ आर्निंआ बेसे मोनफेरखो दासिमाव आंनि फेसबुकनि हाइ आर्निंआ नै स्क्रिनाव होनाया बेखिनियानो हाइएस्ट आर्निं आरोना नोंथांमोना केलकुलेसन खालामना लाबानो जाबाय बेसे कनेस्वर बसुमतारिया डेन्जार बाथ्रा सोंदो आं बेखौनो सोंनो सानोदि दारिया फारसेया फिसा आरो फारसेया गिदिर मानो जाखो बिदि फारसे फिसा फारसे गिदिर बियो माने भिडिअ लानाया मोजां जायाखैमोन आरो जोंख्लाबदोंमोन फारसेया बिनि थाखायनो जानो हागौ ओरैनोबा मोगथाङाव नङा हले नङाब्रा नै नङा बे भिडिअ लानाया माने आथुर अखा हानायजों लानाय जाबाय नालाय बेफोरबायदि होननाय खोमा दा दिनैनि कमेन्ट सोंनायाव Q&A आव बेखिनिखौनो सोंदोंमोन नोंथांमोना आरो जोंनिफ्राय रिप्लाय होनो गोनां खिनियाबो बेखिनियानो बांसिन कमेन्ट फैबाय थाखायो थ' आङो दिनै नोंथांमोननि जिथु सोंनाय फिननाय दङ बेखौ होजोब्बाय होननानै सानना लाबाय लास्टआव आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों